जोंनो जे आनो जे सामानि नेलसनथिफोरा जे सामानि रां 10 लाख खारो गुबुं जालाबाय खारो नै बो टोटली फेक्से बो आंबाय भातवाने सेलेयै सब सिकान्द कारियो तामाने हिंका बिनि अलरेडी बुरै दङ दिनै आं इ कुद्र फायमाने बिसिते हेलाय बो तो बिनि बुरै दङ बासा दङ आनो अशान्ति खालायो तगो बगो कबा मा सुजो खालायहा ताबो खाय मानदिया ताबो खाला आने जे दापि दंनायना आं बोना सानानि बागै आं दिनै इ कुरो फायै दिनै केस फाइल खालायहा दिनै बागै परिबर्ते तामा तामा संनो तो सायमाया हम दिनै आने जे 10 लाख रां खारो हमाने तो बोतो ताबो अलरेडी नकान्दार दङ 5 लाख 60,000 रबार बन्द दिनै रबार बन्द कमानि बिसिनते सिरांनो जाते रोनि अंथक आरो बिनि लोन जे आं पुलिस खालायहा सिएलेबो लाङै 2 लाख तारपरे गुवाहाटीयाव थाङै 50,000 तेलाङै आं डाक्टर थानाना होनाय बिनि एकाउन्टआवबो दागै रोहा तारपरे 1,40,000 जे बेंकनि आगे बनो 1,90,000 2,000 रुनि जे बिनि एकाउन्ट चेक खालायला माननाय जे आं रां दाइरो माने सिरां पुलुस गया आं बिनि रां लाइन पुलुस खालायहा 1,40,000 बियुनि लागै बनो पुलुस खालायसे तिनि 10 लाख रां मानो तिनि तेबो बानो जे बन नामरो माने 10 लाख रां तै खारो होनाय बो टोटली फेक्से तिनि आने ग्रुनि ब्रगो दङ आं रां लाइन जमारै फो 2 लाख रां लाइन जमारो फो प्रिय तमा दङबो जे ताबक सानायबो लगेयो थाजाक तारपरे 2,40,000 तेलाङै जमारयो बेंकनि लां क्लोज जायगा आने 1,40,000 बाकी काइनिनि दङ सि समय द्रबो बियुनि रां लाइन जमारयो एपरे हलाय 5,60,000 जों रबार बन्दक लामानि जों जत दङ बिनि बागै ब्रंनोबो सैनाय मानाय जे रबार बन्दकनि मालिकनि बुमं खालाय सातन त्रिपुरा बबो सानाय बबो ब्लग थाङै साजाखो जे माने आं अनजलिनि द्रनि 5,60,000 रबार बन्दक लाजाखनै मास्टरनो थाङै जानाय जाखो इताबसा बिनि बागै बबो तो कुनु पेमेन्टकारि माइन्दिया ला नोंनि बरर खालायहनोबो आनेकारा रग आखर खालायहनोबो ब्रंनि निजिनि रांबाय जों रबार बन्दक ला हनि साबो किन्तु बो टोटली फेक्से बो जत एसजी नि रांसे बनि बागै जों ताबक सिद्धांत लाहा जोंबो जे ब्र गसि हाला जोंबो ताबक थानाद्र एफआईआर खालायनाय जों सङै लाहा